खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ प्रमद बर'आ रां मोनोब्ला बिटिसिखौ फानगोन। बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर'नि बेरफ्रुसार दाबि। बिपिएफआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां मोनसे गोनांथार हाबाफारि दिन्थिनानै चिरां जिल्लानि बेंटल जांख्रिखां फोथाराव 6थि मिरु 3 बोसोरारि जथुम्मा खुंदों। जथुम्माया बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि आखायाव दोलोनि फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायजेनो, जाय बिसायख'थिनि दावहानि थाखाय दोलोनि थियारिखौ दिन्थियो। जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा सिएम प्रमद बर'नि हेंथायै बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर'नि गोख्रों अजद होनायजों लोगोसे गोख्रोङै राजखान्थियारि महर लायो। सुबुं गौमायाव बिबुंथि होनानै दुर्गा दास बर'आ प्रमद बर'खौ गाज्रि सामलायनाय, समायखिरा होनायाव फेलें जानायनि आरो जाख्ल'नायनि अजद होदोंमोन। प्रमद बर'आ रां मोनोब्ला बिटिसिखौ फानगोन होनना दुर्गा दास बर'आ दाबि खालामो। प्रमद बर'आ सिगांनिफ्रायनो बिटिसिनि गुबुन बिफाननि गोरोबथा खालामखाबाय होनना अजद दैखांदों। बिथाङा बिटिसिखौ सुइजारलेण्डआव सोलायनायनि गोजौ समायखिरा लासेयावबो बिथायारि सानज'थाइ जौगाथायखौ नेवसिनाय आरो हाग्रामा महिलारीनि खुंथायनि समाव लुजानाय लामाफोरखौ फोसाबनायाव फेलें जानायनि थाखाय सिएमखौ सोंखारिदोंमोन। राजखान्थियारि बानबुंथिनि गेजेराव दुर्गा दास बर'आ बिपिएफनि जाथावनाफोरनि सायाव फोथायनाय दिन्थिदोंमोन आरो बुंदोंमोन दि दोलोनि गोहोआव फैफिननाया रोखा नङा। बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थिखौ ओनसोलनि खुंथायाव मोनसे गोदान आयदानि मोनसे खाबु होनना बुंदोंमोन, जेराव बिपिएफआ गावनि दैदेनगिरिनि बिफावखौ मोनदोंमोन। बे जथुम्माया दोलोनि केडारफोरखौल' गोहो होआखै, नाथाय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव मोनसे दुंहाव राजखान्थियारि दावहानि थासारिबो गायसनदों। प्रमद बर'नि खुंथायखौ बिपिएफनि गोब्राब सोंखारिनाय आरो बेनि गुवारै बिसायख'थि मावखान्थिया फैबाय थानाय बिसायख'थियाव गोबां बाहागो लानायनि सायाव नोजोर होयो। जेरै राजखान्थियारि सावरायनाया गोख्रों जायो, बयनिबो मेगना बिटिसि बिसायख'थियाव दं, जाय ओनसोलनि राजखान्थियारि आरो जौगालु लामानि मोनसे गोनांथार थि खालामग्रा जानो समायखिरा लायो। नैथि खौराङाव दङ बड'लेण्ड गेलेमु जथुम 2024-25 नि थामथि बिसान क'क्राझाराव जागायबाय। बड'लेण्ड स्पर्ट्स मिट 2024-25 नि थामथि बिसायख'थिखौ मैया 20 जानुवारि खालि बिटिसि सोरखारनि बानजायनायाव क'क्राझार साइ स्टेडियामाव मावख'आरि महरै बेखेवनाय जादों। बे फ्लेगशिप हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि खौसेथिखौ बांहोनाय आरो बड'लेण्डनि गेलेमु रोंग'थिफोरनि थाखाय मोनसे प्लेटफर्म होनाय। बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर' आरो बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लादोंमोन। गासैबो दैदेनगिरिफोरा रोंग'थिखौ फेदेरनाय आरो बिटिआर सिङाव थानाय हारिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय दानायाव गेलेमुनि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदोंमोन। बे गेलेमु जथुमाव एथलेटिक्स, भलिबल आरो काबाडियाव बादायलायनाय जायो, जेराव बाहागो लागिरिफोरा बिटिआरनि गासै 5 जिल्लाफोर क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरिनि थान्दैथि खालामो। बे हाबाफारिया एथलीटफोर आरो टीमफोरनो मोनसे मुंदांखा जौसाङाव गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो मोनसे खाबु होयो। सिएम प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ बांहोनाय आरो ओनसोलाव लाइमोन जौगाथायखौ जौगाहोनायनि थांखिजों गोदान हाबाफारिफोरनि मोनसे फारि फोसावो। बिथाङा गेलेमुफोरखौ दावगानाय, गोहो होनाय आरो ओनसोलारि जौगानायनि मोनसे बाहन महरै बाहायनो थाखाय बिटिसि सोरखारनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गासै जौगानायाव बिहोमा होनायजों लोगोसे गेलेमुआरि सानथौ, रोंग'थि आरो खौसेथिखौ फालिनानै बड'लेण्ड गेलेमु जथुमआ मोनसे सिनायथि हाबाफारि जाबाय। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशन प्लेटफर्माव आइजोआ गथ' जोनोम होदों। बिहारनि सासे आइजोआ गुवाहाटी रेलवे स्टेशननि प्लेटफर्म नं 4 आव सासे गथ' जोनोम होयो, जाय मोनसे सरासनस्रा ट्रेननि दावबायनायखौ मोनसे सरासनस्रा नङै बुब्लियाव सोलायहोयो। आइजोआ आगरतलानिफ्राय बरौनिसिम रानी कमलापति एक्सप्रेसआव दावबायगासिनो दंमोन जेब्ला बियो हरखाबै गथ' जोनोम होनो थांदोंमोन। देहा फाहामसालियाव सौहैनो सम गैयैनि जाहोनाव रेलवे डाक्टार आरो रेलवे रैखाथि हानजा आरपिएफनि आइजो मावथिफोरा गोख्रैनो हेफाजाब होदोंमोन। बिथांमोननि गोख्रै मावनायफोरा स्टेशन प्लेटफर्माव मोनसे रैखाथि गोनां डिलिभारिखौ रोखा खालामदोंमोन।
रेलवे सुलुंनि बायदिब्ला गोख्रै सावफाहामारि हेफाजाबनि थाखाय बिमा आरो जोनोम जागोदान सानैबो मोजां सावस्रियाव दं होनना खौरां मोननाय जादों। गथ' जोनोम होखांनायनि उनाव आइजोखौ थाबैनो आरोबाव सावस्रि फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल GMCHआव दैथायहरनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आरजिकार जिनाहारि आरो बुथारनाय। कलकाता बिजिरसालिया सन्जय रयखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। कलकातानि मोनसे बिजिरसालिया समबाराव आरजिकार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव सासे जुनियर डाक्टारखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि गुबै दायनिगिरि सन्जय रयखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि अनिर्बान दासआ खौरां बिजोंनि फोरमायथि बायदियै रायखौ होदोंमोन। बेनि सिगाङाव सनिबाराव रयखौ 57 सानसिम सोलिनाय मोनसे इन केमेरा बिसारनि उनाव दायनिगिरि खालामनाय जादोंमोन। बे केसखौ अब्ला साजा होनायनि थाखाय थि खालामनाय जादोंमोन जेराव सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन CBIआ थैनायनि साजा बिदोंमोन। बबेखानि बिजिरसालिया फांसिनि साजा होनायखौ नेवसिगारदोंमोन आरो बेनि सोलायै रयखौ जिउ जोबजासिम साजा होदोंमोन। बे केसआ सासे 31 बोसोर बैसोनि थागिरि डाक्टारनि जिनाहारि आरो बुथारनायजों सोमोन्दो गोनां, जायनि गोथै सह'खौ 9 आगस्त 2024 खालि रायजोजों सामलायजानाय आरजिकार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि सेमिनार हलाव मोन्नाय जादोंमोन। मोनसे पस्टमर्टमआ आथोनारि गाग्लोबनाय आरो बुथारनायखौ रोखा खालामो, जायजों देहा फाहामगिरिफोरा गोरा आयेन आरो देहा फाहामगिरिफोरनि थाखाय बांसिन रैखाथि राहाफोरनि दाबिजों हादोरनाङैनो हेंथा दिन्थिफुंदोंमोन। बाथि खौराङाव दङ आसामनि काछाराव 1 कौटि रांनि ड्राग्स जब्द। काछार पुलिसआ बावैसो 20 जानुवारियाव मोनसे अपारेशनाव प्राय 1 कौटि रांनि फेग्रा बेसाद बोखांनो हादोंमोन। फोथायजाथाव खौरांनि सायाव बिथा खालामनानै अपारेशनखौ दिकरकाल टल गेटआव खालामनाय जादोंमोन, जेराव नसुंसेनि रायजोनिफ्राय फैबाय थानाय गंसे गारिखौ होबथानाय जादोंमोन। गारिनि नागिरनायाव 8,640 बथल क'डिन फस्फेट कफ सिराप आरो 2 किल'ग्राम गान्जा मोननो हादोंमोन। बे जब्दनि सोमोन्दोआव सासे सुबुंखौ खानाय जादों। हमजानाय सुबुङा आथिखालाव पुलिसनि आवथायाव दं आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोदान पार्क बेखेवदों। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआ मैया गावनि सोरगिदिं सिङाव मोनसे समायना पार्क बेखेवनायजों मोनसे गोदान गोसो बोनो हानाय जायगा मोननो हादों। बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ मावख'आरि महरै मैया फुंबिलियाव बिटिआरनि सोरखारि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव पार्कखौ बेखेवदोंमोन। गोदानै बेखेवजानाय पार्कनि थांखिया हारिमुआरि न'नि समायनाखौ बांहोनाय आरो दावबायारिफोरनि थाखाय मिथिंगाखौ आराम खालामनो आरो रंजानो थाखाय मोनसे गोजोन सोमखोर जायगा होनाय। हाबाफारियाव नुजाथिनाय मावख'आरिफोरा मिजिं थिदोंमोन दि पार्कआ रायजो राजानि थाखाय मोजां मोनजाग्रा जायगा जागोन आरो न'नि समायनाखौ बांहोगोन। फोरबोनि समाव श्री दावबायसा बर'आ नोगोरारिफोरनि मोजांनि थाखाय बेफोरबादि सोमखोर जायगानि गोनांथिनि सायाव नोजोर होयो आरो रायजोआरि जायगाफोरखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सोरखारनि रादाय होनायनि सायाव गोसो होयो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जादों।